गिबियावनो बयनिसिमबो चिरां जिल्ला एबसुनि जानानै खुलुमनाय जासिहरबाय। दानो बे समाव जोङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 7 जिखिनि फरायसालिमा दङ बे फरायसालिमाफोराव दिनै जोङो बेबायदि खुदिसारनाय हाबाफारि जोङो खालामदों। जोङो बे खुदिसारनाय हाबाफारिया जाहैबाय आथिखालाव जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि सिङाव थानाय जि प्रफेसर लाइस्राम लादु सिं बेनि हेंथायै जोङो दिनै खुदिसारदों। जोङो मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआव जोङो लादु सिंनि जि आरोबाव बियो दिनै जयनिं जानायखौ लानानै मैया खुदिसारदों आरो दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 7 जोङो फरायसालिमाफ्राव बेबायदि दिनै खुदिसारनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खालामनो गोनां जादों। जोङो दिनै जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया जाय प्रफेसर लादु सिंआ दिनै एरेस्ट जानाय मानसिया दिनै CM भिजिलेन्सनि कमिटिजों बियो दिनैहाय बिनि सेलजों बियो दिनै एरेस्ट जानाय मानसि दिनै बेल लानाय मानसिया दिनै आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनै बियो जइन जाफिननाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखौ दिनै एबसुनि जानानै जोङो बेखौ खुद्रिनाय जोङो फोरमायदों। जोङो दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। जोङो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय थानाय बे समाव दिनै बिथाङा जोंनि जाय सोमावसारनायजों फैनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटियाव दिनै फैनानै बिथाङा बै जोंनि इउनिभार्सिटिखौ जोंनि फिउचारखौ जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामनो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनै जोङो नुनो मोन्दों दाखालि जि 6 सेमिस्टारनि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोबोद उनावसो होनायनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा जायफोरा मास्टार डिग्रि फरायहैनांगौमोन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव बै फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। जोङो जोबोद दुखु मोनदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेबायदि भाइस चेन्सेलरा दिनै जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ नस्थ' खालामनायखौ जों नुनो मोन्दों। जाय गुवाहाटि इउनिभार्सिटिया थांनाय 10 जुलाइआवनो होदों नाथाय दाखालिसो 22 आगष्टनि 22 तारिखआवसो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेबायदि रिजाल्टखौ होनो हादों। जायनि थाखाय जोङो दिनै जोबोद दुखुजों दिनै जोङो बेबायदि मोनसेबाव जोङो धरनाखौ लानो गोनां जादों। जोङो जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया लाजिनांगौमोन जाय मानसिया खुनु मरेलिटि गैया जोङो नुनो मोनो इन्डियायाव जुदि सोरबा माब्लाबाफोर रेल जुदि नोङो जाब्रबथाय जायोब्ला रेलनि एक्सिडेन्ट जायोब्ला रेल मिनिस्टारा बिनि रिजाइन होनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय दिनै एथ' एरेस्टेड मानसि जानायनि उनाव गोबां नोङो दुर्निथि थानायनि उनाव दिनै प्रफेसर लादु सिंआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ दिनै बियो आरोबाव लागासिनो दङ। मैयाबो बियो जयनिं जादों मैयाबो हाबदों अफिस सालायगासिनो दङ। मरेलिटि जेबो गैया जोंनि समाजाव बेबायदि इउनिभार्सिटियाव थानाय मानसिया जोबोद दुखुनांथाव जोबोद आसरित बेबायदि मानसिया दे नोङो इउनिभार्सिटिखौ सालायनो हायो जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो दिनै चिरां जिल्ला एबसुनि जानानै जोङो बिथांखौ गोख्रैनो बिथाङा नैबे जिखिनि पस्ट बिथाङा आवग्रिनानै दङ बेनिफ्राय गोख्रैनो बिथाङा रिजाइन होनांगौ। जों आसाम सरकारखौबो जोङो हुंखार होदों जोङो सोंखारिदों बिथांखौ एरेस्ट जाखांनायनि उनाव दिनै बेल होखांनायनि उनाव बेखौ मानो आरोबाव दिनै जयनिं खालामनो होदों अफिस सालायनो होदों। जोङो बेनि थाखाय आसाम सरकारखौबो जों रिकुवेस्ट खालामदों सरकार जोङो नारसिनदों जाहाथे बिथांमोनाबो दिनै लाजिथावथाव एरेस्ट जानाय मानसिया गावसोरनि मेगनावनो दिनै बेबायदि नोङो इउनिभार्सिटिनि सासे भाइस चेन्सेलर जागासिनो दङ जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो बिथांखौ खावलायदों जोङो बिथाङा मरेल ग्राउन्डआव बिथाङा गोख्रैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बिथाङा गोजान जानांगौ। आरो जोङो दिनै दाबि खालामदों जाय मानसिया जयग' गोनां जाय मानसिया स्किल गोनां बे मानसिया जोंनि नायल' जाल' बड'लेण्ड बिटिआरनि मोनसेल' इउनिभार्सिटि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सासे मोजां भाइस चेन्सेलरा बेयाव जायगा लाफैनांगौ बेखौ सामलायफैनांगौ। आरो जोंनि नायल' जाल' जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाहाथे बे फिउचाराव जोंनि गेजेराव मोजां फरायसा ओंखारहैनो हायो मोजां रिसार्चनि खामानि मावनो हायो बेनि थाखाय जों दाबि खालामदों। जों दिनै नुनो मोन्दों बिथाङा दिनै गोबां नोङो दिनै कारापसनाव जइन जानानै कारापसनाव लिप्त जानानै कारापसनाव लोब्बा जानानै दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोनसे कारापसननि कारखाना बायदि सालायगासिनो दङ। बेयाव इलिगेल एपइन्टमेन्ट जायो बेयाव रिजाल्टआ लेट जायो मोजां फरिखा जाया मोजां बिजाब गैया दिनै फरिखा मोजां सामलायनो नालागे मोजां नोङो इउनिभार्सिटियाव सामलायनो नालागे बिथाङा दिनै कारापसनाव जोङो बेखौ लोब्बा जानायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुनि जानानै दिनै बे जि सोमावसारनाय जि खुदिसारनाय हाबाफारिजों जोङो बिथांखौ दिनै जोङो हुमखि होदों बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय ओंखारलांनांगौ। गिबियावनो आङो सग्राम बरगयारि कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंनि
गासै साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो बेफोरो नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानो जे जोंनि सोलिफु दानाव सोलिबाय थानाय जेनाखि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिं बिथांनि दैदेननाय जोंनि नुजाथिनायाव बेनो जे बिथाङा थि टाइमाव जोंनि एग्जाम आरो लोगोसे टेक्सट बुक बेखौ मा खालामाखै आरो बिनि थाखायनो जोङो जोंनि माखासे स्टुडेन्टफोर जेनाखि सिनियरफोर बिसोरो एडमिसन लानो थाखाय गोब्राब खस्थ' जादों जेने पिजि एडमिसनखौनो ला आरो जोंनि एग्जाम कन्डाक्ट खालामनाय बे थिग टाइमावनो जाया बेनिखायनो जोबोर गोब्राब जेंनाजों जुजिनो जादों जों बेनिखायनो जोंनि स्टुडेन्टफोरा जोबोद दुखु खस्थ' गोग्लैनांगासिनो दङ मानोना जोंना गामि ओनसोलनि स्कुल बा कलेजफोर फरायफुनाय सुबुंफोरा बेयाव सोरबा गोरिब दुखियानि फिसालाफोर फिसाजोफोर बिसोरो फरायफैयो बिसोरो एडमिसन समावबो थिग टाइमाव जायालासिनो बिसोरना जेब्ला थाखा फैसा गैयै समावसो एडमिसन जानानै होयो बे समाव बिराद जेंना सुस्रांसै आरो जेंना नुजाथियो बेनिखायनो बेखौनो बुंनो सानो दे आङो जोंनि भाइस चेन्सेलर बिथांखौ गावनि मासिनिफ्राय बोखारनांगौ थाबैनो आरो जोंनो न्याय नांगौ देहाफोराव बाहागो लानो हानाय बा दिनैनि हाबाफारिखौनो खुंफुंनाय जिथु डक्टर एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि प्रफेसर बसुमतारीजों लोगोसे बेथ' बिराद गिदिर खोथा नङा बुंनो थाङोब्ला जोंनि पिजि एडमिसन दाख्लैनि समावसो नुजाथिनाय जानाय जोंनि 6 सेमिस्टारनि एग्जामखौनो रिजाल्टखौनो होआखै डिक्लेयार दानो पिजि एडमिसननि नटिफिकेसन दिहुनबाय बेयो बोरै जाथावै माबा रिजाल्टखौनो होआखै ओमफ्राय दा एडमिसनावथ' माखासे माबा नांगौ ना बेनिखायनो बिराद सुबुंफ्राबो गोनो गोथो जाबाय ओरै लाया दाना बांसिन स्टुडेन्टफ्रानो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बर्डखौ नांला जोंनो सिगांनि गुवाहाटि इउनिभार्सिटियानो साबसिन बिदिसो बुंगासिनो दङ दा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियानो दंबा जोङो गुवाहाटि इउनिभार्सिटिखौ मानो नांगौ होनबा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया मोजाङै सोलियोबा जोङो दस्रायाव गुबुनाव खारनांगौनि गोनांथि गैयाना जोङो